गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि जासिहरनाय जाबाय। 2023 मायथाइनि जोङो दिनै महामाया मन्दिरावहाय बिमा महामायानि आशीर्बाद लानो होननानै जोङो फुजा खालायफैदों। जाहाथे थांनाय बोसोरावहाय जेरैबायदि ओनसोला गोजोन सान्थियै दावगालांबाय थानो हादोंमोन, थिग फैबाय थानाय नैबे 2023 मायथाइयावबो जोङो बेबादिनो गोजोन सान्थियैनो जों थाबाय थानो हाथों होननानै जोङो बिमा महामायानाव दिनै फुजा अर्चना होनानै आशीर्बाद लादों। बे महामाया मन्दिरा बेसेबां बोसोरनिफ्राय दिनैसिमावहाय सोलिबोगासिनो दं, बेनि सोमोन्दै फोरमायना होनो हागोन? बे मन्दिरखौहाय दिनैसिम गोबां बोसोर जाबोबाय होननानै 100 बोसोरनिबो बारासिन पुराना मन्दिर बियो। बेनि लिरनानै दोननाय मोनसे थं गैया, थत्त गैया। बेसेबां सनावहाय बेखौ फुजा खालायजेनबोआमोन। मिथिनाय बादिब्ला गोदो ब्रिटिशनि टाइमावनो जेब्ला ब्रिटिशफ्रा कुसुगाव ओनसोलाव दंमोन, थिग बेहाय मोनसे फिसा थान दंमोन जाहैबाय। बे थाननिफ्रायनो दिनैहाय बेबायदि मन्दिर जाबोदों। मथा मथि 1800 मायथाइनिफ्रायनो दिनैसिमबो बे मन्दिराव फुजा होनाय आरो भक्तफोर फैनाया बेबादिनो सोलिबाय थाबोदों। आरो भक्तफ्रा गावसिनि गोसोनि साननायखौ, मनोकामनाफोरखौ बे मन्दिराव फैनानै पुरन खालायफैनो हादोंमोन। बिनि थाखायनो दिनैसिमबो बिमा महामायानि मन्दिराव भक्तफोरनि फैनाया गेसें जायाखै आरो। फ्राय महामाया मन्दिरा नेशनेल हाइवेनि खाथियाव थानायखाय बेहाय पृथिबीनि बुंनो थाङोब्ला पृथिबीनिनो गासिबो सनातन हिन्दु धर्म स्वाबलम्बीफ्रा जेब्ला तीर्थ भ्रमण खालायो आरो, अब्ला बे मन्दिराव जों फ्राय नुयो जे बे मन्दिराव फुजा होलांनाय मानाय। आरो लोगोसे जोंनि ओनसोलनि कुसुगाव ओनसोलनि आरो बुंनो थाङोबा सेरफांगुरि, कुसुगाव, क'क्राझार डिस्ट्रिक्ट बे ओनसोलनि भक्तफ्रा बाहाय फैनानै फुजा होफैयो। आरो लोगोसे बे मन्दिराहाय थारमाने जुलि जाफैनाय मानाया बे ओनसोलनि मानसिफ्रानो बाहाय जुलिबो जाफैयो आरो।